मोजां मोनदों दायो बेरायनो मोननानै मा बेरायनो मोनना मोजां मोनदों अमाखौ नायबाय नामा एबार लोगोफोर गुड मर्निं दायो फुंनि टाइम मोनानिफ्रायनो लोमजागासिनो फिसाजोआनो दायो एसे उन्दुबाय उन्दुलांनो हायाखै माने खर' सर' खामखोजोबना दं आरो बोथोराबोथ' अखा बोथोर खादों मोजांसिन जाबाय लोमजानानै गथ' मानसि लोमजाबा ओरैबायसा खस्थ' जायोना एसे माने खोन्थानोबो रोंलाना मा जादों मा मादों खर' सादों ना मादों ओंखायनोथ' जों आरो बांसिन केयार लानांगौ गोनां जायो आंबो उन्दुनो मोनाखै फिसाजोआबो उन्दुनो मोनाखै मेगनानो बोरैबा जाजोब्बाय मा होनांगौ दायो दसे थानानै दायो टाइमा खैथा जाखो 7टा जाबाय मोनानि मैया बेलासिनिफ्राय लोमजादोंमोन लोमजानाया एसेबो सुग्लायाखै आरो माने ओरैबायसा गरम ना होननोनो नाङा मानसि गिदिरा ओरैबायसा खस्थ' मोनो गथ' मानसिया माबायदि खस्थ' मोनदों सानना नायनाय लोगोफोर ओमफ्राय दा जों दसे थानानै डक्टराव लांनो नागिरदों मुसलपुराव थांगोन हमिअनावसो खिन्थियो जों बांसिन मानो होनबा हमिअ मुलिजों हामोमोन नालाय आगोल नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम जोंनि भिडिअखौ आं दायो माखो बानानैनो सफायाव उन्दुनानै दङ मानो होनबा बिसिनायाव फुथुवा दोनबाबो सिरि मोनो जों दायो डक्टराव थांनो थाखाय ओंखारखांबाय रेडि जाखांबाय नै मायाबो लोमजानायानो एसेबो हामनो रोंला ओमफ्राय जों दायो गारि लिंहरदो थांसै दसे थानानै आंहाबो लोमजायै नै बुगाव गाव जालायलांबाय ओमफ्राय मा होनो नै अखायानो जानो रोंला लोगोफोर जेखिबो दैबाना जाजोब्बाय नै इयावबो दैयानो गेदेरथार जाना दं आरोथ' लामा लामा नुलांबावदोंसोमोन जोङो थेवबो भिडिअ लायासै आङो अखा हाबाय दंमोन नालाय आरो माब्लाबा बिमा लोमजाबाथाय फिसाफोरखौ बिमाजों दोनफानाङा मानो होनबा बिमानि लोमजानाया फिसानाव हाबहैजोबो बिसोरो अलरेडि गाइखेर गुदुं मोनजानानै माने लोमजानाय जाबाय थाखायो गाइखेरा गुदुं जायोना बे टाइमावहाय जोंना ओमफ्राय बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोनखौ बिमाजों माब्लाबाबो दोनफानाङा नै आंना फिसाया दायो ओमफ्राय बिमाजों थाफानो बिदि लोमजाबाय जोंहा माने रावबो लाखाग्राबो गैयाना उपाय गैया दा जोंहा माइया इदि होननाया हामबायना हामबाय मा दासो एसे मोजां मोनबाय जाहैनि लोगो होननायखाय मिनिदों आरो इयो